सानसेबाबो माबा नङा माबा जबखौ ट्राइ खालामखागोन। उन्दैनिफ्रायनो थोब्ले माब्ले इसेबां जेनथेनबाबो फरायबोबाय। दाथ' आङो आंनि फरायनायखौबो कमप्लिट खालामनानैसो गारगोन। मानोना दानि जुगाव हिनजावफ्राबो गाव गावनि राहा लामाखौ गावनो दिहुनना लानायाबो मोजां दा। मानोना सोरखौबाल' आसा खालामनानै थाबा जाया नङाना। औ आरोथ' आंहा दानो जेबो हाबानि सिमां गैथ'वालै। लोगोफोरासो सोरबा सोरबा हाबायानो जागुलायलांबाय। ओमफ्रायथ' फाग्लिफोरना माला मालादि फिसाजो फिसालाबो मोनबावबाय। जारलासो। दा माब्लाबा लोगो मोनबा आयं माबा आब' बेबायदिसो गाबज्रिसै आरो आंखौ। सोरनाबा सोरनाबाथ' देलायानो लांबायना। माथो होनबावनो आरो जाय जारसि खाफालसै। नाथाय आफाखौसो आं बेबायदि जौ लोंनायखौ मोजां मोनासै। बेनि सायाव आदायाबो मा जालांखोथाय। खामानि नागिरनो थिनबाय बादुलाया। दाथ' फिसालाबो मोनबाय गैया। माबा बुजिनो नागिरला। मा खालामनो आरो अखाफोर। दाथ' फरायनायाबो कमप्लिट जायाबाबो जब एप्लाइ खालामबाबो माथो जानोनो नागिरालै। आङो एखनबा आं खालामनो हाथावालाय खालामनानै दोनो। थेवबो मिन्थिला दे आरो आंनि खाफालावबा मा लिरनाय दं। अब्लाबो नाजानोसै। आयौ मा मेसेज फैलायखोथाय। मा जादोंरा? माथो वाट्सएपखौनो मेसेज नायगुलाया? हा माइरा आंनाव वाट्सएप खालामदों? बा मोनसेबो रिप्लाय हरलायला। थोस अपसो लाबावबाय। आइया ओमफ्रायथ' आंना र' फनखौनो खालामसै आं बिखौ। हेलौ नुबायना इसान बेसेबां किउट गथ'आ। औ किउटआथ' किउट। नाथायो नों सोरहानि गथ'खौ लाबोखो ओमफ्रायो? मा सोरहानि जानो आं बुंदोंमोन ना नोंखौ दालाय। जोंहाबो जुरि मोना मोननायालाय गथ'आ मेहेरमोना। मन्दिराव रावबो गैयि गथ' मावरिया गथ' मोनदों होननाया बेनो इसान। मा? ओमफ्राय नों बेखौ जोंनि न'आवलाय मानोथो लाबोखो? मानो लाबोखो माने आं लाबोथ'बाय। मानोना बे गथ'नि रावबोआनो ओंखारथ'वाखैना मोनथ'वाखै रावखौबो। नायजेलि बे गथ'खौ नोङो थां जुरिनो हैफिनथां दानो। आरोथ' मालाय मोनबा लांफैगोन ना बिस्रानि न'खरनिया फेमिलिया मोनथिखागोन ना। बेनिफ्राय मालायनि गथ'खौ बेबायदि नों न'आव लाबोनाया थिग जायासै। जुरिमोना लाबोदों माबा मोनसे खारनाव लाबोनांगौ जाबाय दे। अब्लाबोथ' मालाय पुलिस दं। आरोथ' बिस्रा जोंहा बिहामजोआनो पुलिसाव दंखायोबालाय बे मिन्थिगौ ना मालाय बिसोर दङ। मिन्थिगौ इसान। नाथाय मा बेबायदि जानो हाया जे बे गथ'खौ जोंनो लाखियो। बेहाबोथ' फेमिलि मोनगोन ना। आरोथ' जुदि बेहा सोरबा दङमोनबा मानोथो बिदि गालांगौमोन। आंनिबाथ' बेहा रावबोआनो गैखायादां। जेलि मालायनि गथ'खौ बेबायदि जों मारै लाखिनो? नाथ' बिनि सिनायनाय सोरबा मोनथियो ना मायो। उनावहाय फैनानैबाबो लांफैखागोन माथो। आरो बेबा सोरनि गथ' सोर मा जायो जोंथ' जेबोखौनो मिन्थियाना ए टु जेड। जानला मानला गथ'खौ जों माबोरै बेबायदि एडप्ट खालामनांगौ जाखो? इसान बे गथ'आबोथ' दा रावबोआनो ओंखारखायाखै आरो आंनिबाथ' ओंखारखानायबो नंलादां। जेन'बा आरो ओंखारबाबो जों बेखौ रिकुवेस्ट खालामबानो जागोन ना। हा इसान? जाया बेबायदि। इसान प्लिज। आरोथ' ना नायना जोंबोथ' बेबि एडप्ट खालामनो नागिरबाय थाखायोमोन ना सम समनो। अब्ला बेखौ मानो नङा नायना बेसे अनथावथाव। आं बेखौ अराय बिमा बायदि अनगोन। आरोथ' आंजों थाबाबो बे गथ'आ बिराद खुसि थायो। बे सानसेयावनो दलर थाबाय थायो गाबाबो। एकदम आंखौ सिनायनाय बायदि जाखाबाय दसे समावनो। ने बाबु? ओहो हानाय नङालै। आरो जिलि नोंबो बांद्राय बेजों क्ल'ज फैनाङालै। बेबायदि गोसो होनानै दाला बेजों। नङाबा उनाव हरफिननो दिगदार जागोन ना। आरो नोंबोथ' मिन्थिखायो गुबुननिखौ जों जबरदस्ति गोसो गैयाबाथ' लाखिनोबो हाखाया मालायनि फिसाखौ। अब्लाबो आं दानो हैथ'वा। मोनसान्दिथ' आब'मोननावनो थाखागोनबालाय आंजोंनो थाथोंना बे गथ'आ। जेबो नङा दे। उनाव सोरबाफोर ओंखारबा ओंखारबाय बिनि माबा मोनसे जागोन बियो। आरो आं दंना आं रायलायगोन। जेलि बेबो मोनसे टेनसन र'। एसेबांबा गोबाव जाबाय थेवबो जोंहाथ' बेबि सासेबो गैया। नाथाय आनैया बुङोमोन आंखौ जे आं गोदान हाबा खालामफिननो। नाथाय आं खालामाखै। आं हाजारखि जियानो जा अब्लाबो रावखौबो अयनाय खालामबायोना। जिलिखौ बिमा जानो हायाबालाय माथो जादों। थेवबो आं अनोना। एडप्ट खालामनोथ' सानोमोन नाथाय मोनसे जाना होयो। आरो जोंनि साननाय बायदिबो मिलायाखैना मोनाखै। बे गथ'खौ लाबोनाङामोनलै। बेबा सोरनि गथ' उनाव बायदिसिना प्रब्लेम जायोबा मा जागोन?
आरे ओइ सान मा दिगु दिगु नायबाय थाखो दे जेन नों आंखौ नुफेराखैसो बेबायदि नङालै माबायदिथो आरोथ' मोनसे नों आंखौ बे पार्टियाव मानो फैनो लिंबोखो हे कम अन सुनथुलि ओमफ्रायथ' जों बांसिन फैनायानो जायाना बाहेरायाव आउटआव बेसेथो न'आव थाबाय थाना न'आव थाबाय थाबाबो बरिं नाङो बेनिफ्रायथ' गाबोन अखा नायबानो नों नोंनि जायगायाव आं आंनि जायगायावसै जेन लास्ट मोमेन्टसो आरो बिनिफ्राय लोगो मोननि बायदिनो जाम्बा ओमफ्राय आं दख'नासो गाननो नागिरबाय गावहानो ओमफ्राय ड्रेस गानबाबो जागोन होननाय आं नोंखौ गुबुनफोर बायदि बेखौ दागान बैखौ दाखालाम बेबायदि होनग्रा नङाना आं नोंनि गोसो बायदि आरोना गाननाय जोमनायखौ लाना आं जेबो बुङालै मोनथिदोंना थुनथुलि मोजां बावलै डायलगा ओमफ्रायथ' ना डायलग नङारा दालाय नों आंखौ मोनथिखाया होमबा बिनिफ्रायथ' न'आव थाबालाय नोङो दख'नाखौनो बांसिन गानखायो माथो दाना ओमफ्राय एखनबा समाव गानजायोलै जेबो नङा जोंना न'नायाबो बांद्राय जेबो बुङा बेफोरबायदिखौ ओमफ्राय ना जा मोजांलै पार्टियाबो एकदम स्पेसियेलथार सान वाव बार खोलो खोलो बिनिफ्राय बोथोराबो जा मोजां ना सान बै गोजौ अख्राङाव हाथरखि अखाफोर जि मोजां समायखादों बेनिफ्राय आं आरो नोंना थुनथुलि औथ' आरो सान ओमफ्रायथ' थेंक इउ आंखौ बेसेबा मोजां जायगायाव लाबोनानै गोसोखौ स्रां खालामनायनि थाखाय आरो आंखौ बरिं मोनैनि थाखाय औ नोंखौ हेपि दोनाबा जेब्लायबो आइ बिखुनजोआ आंखौ गाज्रि होनखायो नोंखौ हेपि दोनाबाथ' आंखौ रागा जोंसिनगोन ना नोंनि आइ बिखुनजोआबो एसेबां गाज्रि नङा दे सान गोसोनि गोसो सिङाव ना जोंखौ बिराद अनखायो बियो सायावल'सो फोरमाया नाथाय फोरमायाबालाय मा जानो औ नंगौ दे आरो जेरैबायदि जायगायाबो समायना मेथाइफोराबोथ' गोगोम जाखागोन बे थौदो ना जोंहा मा मेथाइ अर्डार खालामदों नों एसे जाहैदिनिसै मेथाइखौलाय माथो बुंबावनो दा नायदो आंनि साना आंखौ जोबोद अनखायो नों थानायाव ना आंनि जिउआव माब्लाबाबो खोमसि जाखाया दा सान मानोना नोंनि सान जानानै जेब्लायबो आंनो सोरां होबाय थाखागोन आरो सानसे नायल' आइनि बेफोरबायदि गाज्रि साननायखौबो गासैबो फोजोबजोबखागोन थौदो जायगा दंथ' बैथिं मेल्ला मोजां मोजांनो नों रिल्स बानायनोबा आं खेबना होनोसै नंगौ आंहा रिल्स होनांमारगौलै सान मोजां मोजां फट'बो खेबदो दे आंहा फेसबुकआव इन्स्टायाव आपल'ड होनांगौ सानैजोंबो मोनसे बानायनोसैथ' ओमफ्राय सान लेट जाबा आइया राया होमबा जोंखौ रायालै थुनथुलि आइया मोनथिखानायसो ना ओमफ्राय माथोलाय मा बुंनो हायालाय जों बिसि फिसाय बेरायफैनायखौलाय बांद्राय न'आव थाबाय थाबाबो टेनसनसो जायोलै बेखायनो औहाय ना सान ओमफ्राय सान माइन्डखौनो फ्रेश बोरैबा खुसि मोनलायबाय दहाय नङाबा जि टेनसन जालाबायदोंमोनलै हामालै थुनथुलि आं दंखायोना टेनसन जालाबायनाङालै मानोलाय टेनसन जानो औ हेलौ आयौ आसोला दासो फन हरनो रोंबाय ओमफ्राय आं दहायनो हरदोंमोन माथो जेबो रिप्लाइखौनो खालामा आया आंना माबा फनानो जालाबा आं दा किपेड मबाइलखौसो लासै मबाइलखौ नकियाखौ मा किपेडसो लाबाय फनालाय माथो जालायखो माबालाय माहि फनानो आंना फाहामनांगौसो दं दहाय अखा हाबाय थानायाव अन्थायाव गोलैबाय ओमफ्राय दै हाबखोना माखो अनबो जाला जेबो जाला मासि केयारलेसलै एसे मोजां लानांगौब्रा मारैथो बेबायदि जालायनाय औ बिदिनोसै जानायखौलाय बोरैथो हमथा हानोना माब्लाबा जाफ्लाङोलै अके ओमफ्राय मामायालाय मा खालामदों मिथिया आं नायथ'वाखैनो दहाय माबा सानाव थांबाय ओमफ्राय दा थांनाय जायासै दे आरो होमबालाय आंबो जास्ट नाव दासो न'आव थांनो नागिरदोंलै लामायावसो दं बहा थांनायमोन थांनायाथ' सासे लोगोनि पार्टियावसो थांदोंमोनलै सानदोंमोन दिनै गोसोखौ एसे इन्जय खालामगोन लोगोफोरजों दसे फुर्ति खालामगोन बाट नो मुडसो अफ जानानै फैबाय बिदिनो मानसि मुड अफ खालामग्रा मानसि लोगो मोनोना मानो लोगोफोरजों मुड अफ जानांगौ जाखो लोगोफोरजों फुर्ति इन्जय खालामनांगौसो आरो मानसि गाज्रि लोगो मोनबा बेखौ इगनर खालामबानो जाबायमोन बास सानबाबो जायालै एखनबा आसोल ओमफ्राय मा खालामदों आङो दसे लेखासो नायदोंमोनलै बिराद बुरजा माबा लिरनांगौ आङो दा नायनोसै ओमफ्राय ओंखामबो जाथ'वाखै आङो वाव लेखा फरायसुलिया मालाय बिदिनोसै आरो दे होमबा ना मेहे लाखिथ'नोसै आं नोंबो थांग्रोदो दायो हरफिनसै आं मेसेज नुनायखायसो हरफिनदोंमोन लेबेल बाव नामा ओमफ्राय मेसेज नुवाबा हरामोन हरोमोन नाथाय आं सम मोनाखै जे दे आरो बाय ओमफ्राय होमबाथ' नोंना वाट्सएपबो जालाना दाथ' अनलाइनबो फैनो हालाबा माथो खालामबावनो फनखौनो खालामबानो जाबाय मालाबा सम फ्रि मोनबा औ दे जागोन
नाम्बारफोरखौथ' एसे मोजां सेभ खालामखादों दा माथो फन हरबाबो एखनबा हमाब्रा नोङो हमोलै आं एखनबा खामानि मावबासो माबा हमस्लाबनो हाया दा ओमफ्राय बारा बेलेन्स थायाना आंनाव नोंहा बेलेन्स गैया रायलायनो थाखाय आं दङना आंहा बेलेन्स एभेलेबेल रायलायनो थाखायसो मानसि गैयालै आयौ दे होमबालाय बाय गैयासो जागोननो सोरबा दानि जुगाव आरो सोरबा सिंगेल थायो आं फोथाया आंहाथ' गैनाया गैखाया थेवबो मेरा दं खोमालै नाथाय आंजोंलाय मानो शेयार खालामजोबनो मालायबा मालाय अब्लाबो आंहाबो मानो सोंनो दे मालायखौ थाथों दे आरो गाव एखनबा एज ए फ्रेन्ड फन हरबा आं हमो रायलायो बास आरो लोगोसे बाजैनि फंबाय नै आरो फरायनायावसो दंगासिनो माथो अखाफोराय बे नोमाजोंलाय ओंखाम ओंख्रि संनायाव मोजां गोसो होबा मा जायो आरो लेखायावल' जिरायबाय थानाय बेलाय आफा मानो बिदि बुंखो नों आं लेखासो फरायदों दहायनिफ्रायनो गाबज्रिगासिनो आङो थां आं एसे माबा लाबोदों बेखौ एवहैग्रो थां दाउनि गांखं माबा माबिनो आं एसे लोंनो बेखौ एवहैग्रो लेखा सेखा दोनथ' बेफोरो आफा मानो लोंबाय थायो नोङो दा लोंसै बेफोरबायदि बांद्राय लोंनायाबो मोजां नङाना ओइ बेथि बांद्राय गियान दाहो बुंखाबायना आं नोंखौ नों बे लेखाखौ फरायनानैलाय माथो मोनगोन बांद्राय फरायनानैलाय ना अफिसारसो जागोन नोङो बिमायाबो बिमा लाइ होनायाव बिराद दंथारसै आरो थाङै थुङै नोङो हौवानि न'आवसो ओंखाम ओंख्रिखौनो संहैखानांगोन माखौलाय एसेबां फरायखो फरायनानै मा मोनगोन नोङो बबेयाव खामानि होगोन नोंनि एसेबां मानि डिग्रि लानायफोरालाय आफा आंहाबो मोनसे सिमां दङ जायखौ आं सानसेबाबो फुरा खालामगोन आरो आंबो जब लागोन ना सानसे समाव आंनि आथिङाव गसंगोन आं फिसाजोनि जब मावनाय माबा साख्रि मावनायनि फैसा जायालै नोंखौ हाबासो हरखानांसिगौ बुंखाबायना आङो सेंग्रा मोजां मोनबानो बेथि नोंखौ नायफैनो खोन्थानोसै आं रायलायखादोंसो मानसि र' आं हाबा जायालै आफा आरो जानला मोनलाजों नों आंखौ हरलाबायबानो आंसो थांगोन बेबो नङाना फिसाजो जाबानो जे खालि हाबाल' जानांगौ बेथ' नङाना आजिखालि हनै माथो फिसाजोखौ मेल्ला गथ' अननानैनो माबायोसो दावगाहोनायाव थुलुंगासो खालामो थुलुंगासो होयो आफा नोंना आरो मानो बिदि बाथ्रा बुंखो खायसेनि बिफाफोरालाय माथो बिब्दि नङा नाथाय नों मानो बुजिनोनो रोंला लाब गैया आं बेफोरखौ मालायजों आंहा खुनु लेनदेन गैया मालायजों रुजुनबो नाङालै थां नोंहा गोख्रै खामानिफ्राल' मोजां सोलोंना ला आरो बे आं लाबोनाया एवहैग्रो थां थाबैनो मोननांगौ ओमफ्राय दसेबाव ओमफ्राय आं एवहैगोन बिमायाबो आथिं सादों होननानै उन्दुनो थांबाय दा आरो नोंबो बाहाना मारिनो नागिरदों लेखाया दोनथ' एवहैग्रो बांद्रायखौबा दिगदारसो जागोनलै बिमा फिसा नोंसोरो र' आफा मानो बिदि अख्रा जालांखो नोंबो आरो आदा बायदि बेखायनो आङो निसा बे जौ माबा माबि बेफोरखौ सैथारा मानोना मानसिखौ एकदम जेबो साननो हनो हायि खालामजोबथारो बे जौफोरा आरो जै निसा खेबसे जौनिया माबाबायना गारनो हायि बायदि जाथारो बबेबा जौ गारनायनि माबा मोनसे माबा दङबा लायसिगौसोमोन आं बे आफाखौ आरो आदाखौनि थाखाय जौआनो बिसोर सानैखौ बरबाद खालामजोबसिगोन बियो निसा माबा माबि सिगारेट नै आंनाबो हाबाब हाफोरावसो थान्दा मोनलाय लांसै आङो उन्दुनायखौनो गरमाबो थैनो बायदि गरम जायो बेफोरबायदि गरमाव बोरै माबानो खामानि मावनोबो सुख गैया जानो लोंनोबो सुख गैयासो जालायलांबायहाय आरो फैसायाबो एसे जोबहांसो जाबाय माथो थोब्ले माब्लेसो जालायलांबाय बे मैगंखौनो एसे लांनांसिगोन आं हाथायाव गाबोन समफोर जानाय नंला आरो एसे माबाफोर खामानिफोर मावफिनाबा जागोननो दा बे जेबो नङा बेफोरलाय जोङो गोदोनिफ्रायनो मावनानै जानाय मा जानोसै आथिं आखाइ दङ मावना जागोन आयै हा माथो जालायखो आबा आङो ना बेहाय नोंजों दसे थाथ'नो हागोन ना हाबाब हा दिनैलाय मानिसै बेलाय फन थुबाय थाग्रायालाय दिनै मा जाखो दिनैलाय माथो बिमाजोंसो थानो बुंलायदों आं मारै बुंनो बाहेराव थांबाबो हासुहैनो थांबाबो एकदम सोरबा दं बायदि मोनो एवखांबायहाय दसे थानानै लांना हैनोसै आं आफानो दानो बेबो दावराव जालायबाय थागोन आरो एवाबाबो जाया जारलासो जेरैबो दहाय बाजैनाव थांफिनबावनो सानदोंमोन गैया ओमफ्राय अखाबो जोब हाना होबायना आदायाबा फैदोंना फैयाखैबा नङाबा दा र' ओंखाम जाखांनानै दसे नायगोन आङो नानि अखा बोननायनि नोंदाया फाग्ला जाबाय आंखौ बासाय नानि बाजै मा जादों नोंनि नोंदाया आंखौ
थांथारनो नागिरदों हनै सिखाजों बेबो जौ लोंनानै फाग्ला बायदि जाबाय मानसियानो हनै जोंखौ सिनायला आबाखौबो आंखौबो नानि बेयाव फैबा आंखौ गैया बुंदे नोङो हा मा बाजै आदाया नोंखौ दाननो होसोदों औ नानि जेन थेनसो खारबोबाय आङो जेबो साननाय गैला मानसियानो ओमफ्राय आइया बहा आइया बोरो आफाया बाजै न' सिङाव दङ आइया आथिं सानानै उन्दुदों ओमफ्राय आफायाबो जौ लोंनो नागिरदोंना नै नानि नोंदिया दा फैबाय बायोबा बायसान्स आं राजाखौ फुथुयनोसै दे सिङाव नों गैया होनानै हाबनो होनाङा बेखौ दिनै औ जागोन बाजै नाथाय आदाया मा जामारखो नाय आबा मिथिसाराबो गाबै उन्दुलांबाय दा बेनावबो माबा मोनसे नांबाय बायोबा मा जागौमोन बाजै आदाखौ आं रायगोन थां बाजै सिङाव थां नों आंनि रुमाव आदाखौ आं हाबहोआ बेहाय आरो नों टेनसन दाला दे बाजै जेबो जाया नोंबो आरो जोंहा आजायाबो औ नानि मार गिसोबायलै मा जालांमारखो मानसिया बियो आंखौ जेबोखौनो सानला जेबोखौनो बुजिला लाजिनाय गैलाहाय बाजै बेनाव जानला मोनलासो जालांबाय बोरबाय मानसियानो र' एकदम फाग्ला बार मोदाय लोगो मोननाय थांमाथांसो जाबाय नानि प्लिज जोंखौ दा खिन्थादे बेयाव दं होननानैबो दा बुं जागोन बाजै नों दागि आं दङ बे आदाया मा जामारखो होमबा र' फैथों बियो माबायदि बाजैखौ दाननो होसोग्रा गावखौनो एकदम बुनांसिगोनसो बेखौ माबायदि जालांनो हमखो जोंना राजाया बेफोरखौ माबाबा बेबायदि नुबाय थायोब्ला मा जागोन अन्थाव बाथावनो गथ'नाव जेबोखौनो बुजिलोंना मानो अनला बियो से गावनो मोजां मोननानै लाबाय गावनो मोजां मोनबाय गोदोबो लानांखादोंनो ओमफ्राय दा बिदि बेहाय सोरनि दाय बाजैनिथ' दाय नङा गावनिबो दाय आदानि बोरो बेलाय इलिशा आदा रथ' बाजैया बोरो बाजैया बेहायनो फैखादों दा जोंनावनो फैखादों ओमफ्राय बेखौ बाहेरायाव दिहुन बाथारबाय बे दिनैबा हले बे थागोन नङाबा आं इलिशा बाहेरायाव ओंखारबो मोनथिखायो आं नों बेयावनो फैखादों आदा रथ' बुंबायना आं रथ' बाजैया बेयाव गैया ओइ नानि जोंनि गेजेराव दा फै दे जोंनि गेजेराव फैनाङा आं दिनै रावनिबो खोथा मानिया होरो आदा आंबो दिनै थांनो होआ नोंखौ बाजैजों नों मानो बिदि नांलायबाय थायो गोदाव सोरावनो लाजिनाय मोनलाम गुबुना मिथिबा मा सानगोन होरो नानि आं नोंजों रायलाया नों बाजैजोंसो रायलायगोन आङो बेयो आंनि लाइफआव फैना बिराद माने आंनि लाइफआ दा बुंनो हायि बायदि खस्थ' जाबायलै होरो नानि फोजोबखाथारनां दिनै बे मामलाखौनो इलिशा आरे गैया बुंबायना आं बेयाव लाजिलाबो बिदि लोंबा लोंना बिदि दावराव दावसि खालामनो आं नोंखौ बिदा होननासो लाजिबायहाय आदा नानि नों मा बिबाजैनि साइड जाबाय थादों जेबो नङा नानि बिनि मामलाखौ फोजोबखाथारसै बुंखाबायना आं नों बिनि फारसे जेबो बारा मिथियालै बेखायनो गेजेराव दाहाब नोंहा दा फिसाला सासेबो दङ मिथिसारानै नों बेखौ मानो साना आदा इसे अन्थाव बाथाव गथ'नि महरखौ नुनाबो नोंनि गोसोआ इसेबो सोलायनाय मोना बाजैनि सोमोन्दै बाथो बेफोरखौ दा गोजोन संसार जानो हाया नामा नोंसोरो लासिं बिदि नांलायनोसै बिदि माबा बुलायलायनोसै लाजिनायसो मोनखाबाय आं बेबायदिबालाय बोरै संसार मोजां जानोसै आदा नोंबो बुजिया बाजैया एथ' अना नङा नोंखौ अनो रायजाबाबो बुजाबाबो दे नोंबो आरो बखिनो हमलांबायना लासैनो नाथाय बिनि सैथोखौ मिथिबा नों बिदि बुंनाय नङामोन नों दाखौ बे हिनजावखौ मिथियाथ' नोङो ओरैबायदि चालाखि सैथान एक नाम्बार बाजैखौल' दाय दाहो आदा नोंबो बिदिनो होनजाबाय दा बेफोरबायदि आखु दिन्थिनानै बादो नोंबो आरो बिबाजै बिबोनां बिराद साइड जालायदों लोगो जालायदोंना थां आदा दलर उन्दुना थां आरो थान्दा खालाम खर'खौ बेफोरबायदि माथा गरम जाबाय थानाङा फाग्ला रोखोमनो लाजिनाय गैयि नोंसोरो मानो बिदि आखल दिन्थियो देनां फिसाफ्रा नुबा मा सानगोन आदा लाजिनायबो गैया एसेबो साननायबो गैया मेलेमबो दंना गैयाथाय खामानि गैया सोरखौ लोगो मोनोथाय एथ' मोजां दसे एन्जय खालामथांबाय गैयारा आंखौसो साला मोख्रिया मा बुंदोंलै बियो चाप्रिया गावनो हो साला निबि एहेरजों नांनो फैदोंमोन ना नोङो आंबो नाङालै बाथो बिनि खोथा साला खर'आसो सालायलांबाय एफा मोजां आं लोंबाय निसायाबो खारजोबबावबायसो ओइ थैगोनलै बा अखाफोरनाबो फनासो गाज्रि जानानै होबावबाय मालाबानो आंलाय आंखौ ब्लकसो खालामबाय नंदोंमोन मानोना मेसेजखौ नायाखैमोन ना मोनसेबो नोंजोंबो बारा एखनबा रायलायनोबो बायोलां अखाफोर मानोना हाथरखि सानफ्लांबाय थायोना गोसोआ बोरैबाल' मोनोलै मोजां मोननायनि चक्करफ्रानो थिग नङालै एकदम दुखुसो होयो हाबाखौथ' खुनु जिबनावबो जाखाला आङो सिंगेल लाइफ इज द बेस्ट होननायानो जायोलै लाइनल' मारिबाय थानोसै आं बेनो थिग जागोन आंनि थाखाय हेलो
नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थानाय आंनि लोखिमोन भिडिअखौ नायनानै बोरै नांदों खोन्थाहरबानो जाबाय दे लोगोसे आरो लाइक कमेन्टबो खालामबानो जाबाय जाय जाय माने लाइक कमेन्ट खालामनो मोजां मोनो होमबासो जोंबो थाब थाब बिराद फैनो मोजां मोनो आरोना लोगोफोर ओमफ्रायथ' जाबाबो जायाबाबो लोगोफोर दान्दिसे सम खावब्लाब्ला नुजाफैलायबाय आरोना लोगो नोंथांमोन जोंबो नोंथांमोनजों सानसे फैयाबानो बोरैबाबो नाङो नालाय दे अब्ला जियानो जा जाब जुबबाबो लाबोनाय जाबाय दै लोखिमोन गाज्रि मोननांला रावबो आंहाथ' ओमफ्राय नोंथांमोनजों आंनि सनामोनजों रायलायलांनो मोनाबालाय बहा मोजां मोनो दिनै बेखायनो खेबसेबाबो इसेबाबो रायलायलांखाथारो आरोना मेहेरा आबा सना गाब बेथा मिथिसार गाब नोंनि नोमायाबो बेहाय गैखाला मिथिबाय दा नों आंजोंसो दङ आंजों बुंखादोंमोन ना नोमाखौ आरो नोंजोंखौ आं सेस खालामखागोन नोंसोर थानानै आंनि लाइफआ बोरै मोजां जानोब्रा बेखायनो बेबस्था खालामबाय आं नोंखौबो एलेसिया दालाय मिथिसारखौथ' लाबबाय आं नै बिराद अनसोयोमोन ना नों बेखौ गाब बेथा गाब जोनोम जानायाव जेसेबां फैसा जादोंमोन ना नों गथ' बेफोरखौ बोखांफिनजोबगोन आं टेनसन गैया आरोलाय आंनो फैसाजोंसो मतलब फैसा थाबालाय मा गासैबो पसिबल नोंनि आरो नोमानि गोनांथि गैखाया आंनि लाइफआव बुजिबाय नोमायाबो गथ' अनग्रा नंखायालै नङाबा सिगाङावबा गावनि फिसाखौनो नागारना फैदों बियो बेखौलाय आरो नोंनि लाइफआ मा जानो थांगोन मिथिया गथ' नाथाय जियानो जा अल द बेस्ट अफ लाक सो सरि राजा बेटा